बे आफादा बिटिआर सुक्ति जानायनि उनाव साननायनि गेजेरजों जादोंमोन। बर'फोरा आफादा जि दानो हानाय बर' सुबुं जथाय आफाद बेखौ जोंनि बारग'नाय माखासे आफादनि दैदेनगिरिफोरखौ जथायैनो ज' मोनसे जायगायाव लानानै जोंनि फरायसा आफादनि सेन्टिमेन्टजों थांनानै जों बे बर' फरायसा काउन्सिल सिङाव माखासे दैदेनगिरिफोरखौ जमा खालामनानै जों बोरै जातिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जों खामानि मावनो हायो बे मोनसे सिन्थाधारा जों बेखौ दानाय जादों। बे आफादा बिटिआर सुक्ति जानायनि उनाव साननायनि गेजेरजों जादोंमोन। बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादानो गोथौ साननानै सावरायनायनि गेजेरजों बे आफादखौ जोनोम होदोंमोन। बिटिआर सुक्ति जानायनि उनाव 2021 मायथाइयाव 27 फेब्रुवारियाव बे आफादखौ गिबि दाजेनदोंमोन। साउथ कामरुप जिल्लानि सिङाव थानाय बक' बे बक'आव बे आफादखौ गोदानै दादोंमोन आरो बेहायनो दानि बर' फरायसा काउन्सिलनि डेपुटि चिफ मानगोनां रमेश नार्जारी बिथांखौ चिफ कनभेनर होदोंमोन। बिदिनो जों दंमोन। बेथ' गोबां मोनसे मिजिं थानानै साननाय जादों आरो बेयाव गिबियाव जों नुदों सावरायदों बर' फरायसा आफाद बे समाव दिपेन बर' बिथांनि दैदेननाय दङ। बेनि गेजेरजों सावरायनाय जादों बे बाहेरनि होननानै बुङोब्ला सिङावबो नैबे बिटिआर सिङावबो बिदिनो गोबां माखासे परिबेक जादों सिगांनि परिबेकखौ नाहरोब्ला आरो दाबो जादों आरो हयथ' उनाव बबेयाव जानो हागौ नामा। दा बे नोजोरखौ लानानै नाहरदों जे दिनै आंबो सासे दुलाराय बर' फरायसा आफाद सासे दैदेनगिरि जाबाय। आं दिनै बिबानबो बायबाय जिल्लायावबो गैथ'ला आरो बेराव गैला। दा बिबान बायखांनायनि उनाव जों मा खालामो दा आरो बिदिनो गोबां दैदेनगिरिफ्रा बर'नि गेजेराव गोबां दिनै सम गावनि जिउखौ दान होनानै हारिखौ सिबिबोदों हारिनि थाखाय गोबां खस्थ' खालामदों। जोबथारनाय समाव माखासे दैदेनगिरिफ्रा गावनि लाइफ दानायाव गावनि जिउ दैदेननायाव बहुत मोनसे गाज्रि मोनसे परिबेकआव थानो गोनां जादों। अकल फरायसा आफादल' होनना नङा बै एनडिएफनिफ्राय हमनानै बिएलटि हमनानै नोङो फरायसा आफाद आरो जि माखासे आफाद दङ बे आफादनि दैदेनगिरिफ्रा गोबां माखासे खेथ्रआव गावनि जिउ राहा दैदेननायफ्राव खस्थ' जादों। दा बेखायनो बेखौबो मोनसे नोजोर नाहरदों आरो बिनि आफादाव थानायनि समाव जि मावदों बे मावनायनि उनावबो बे मानसिनाव बा बे दैदेनगिरिनाव गोबां माखासे सोमजिनाय माखासे मोजां मोजां सिन्थाधारा दङ साननो हानाय दङ बा मावनो हानाय मोनसे परिबेक मोनो आरो बै गोसो सिंनि बाथ्राफोरखौ बुंनो हायियाव मावनो हायियाव स्पेस मोनैयाव बे मानसिफ्रा गुबुन गुबुन मोनसे राहा लामा नागिरनांगौ जायो। मालाबा बिदिनो राजखान्थि बिथिङाव थाङोब्ला सोरबा सोरबा कंग्रेसआव बिजेपिआव एजेपिआव बा गुबुन गुबुन माने राजखान्थि दोलोआव थांनांगौ जायो। सोरबा दा बिपिआव थांबाय सोरबा एपिपिआव थांबाय। दा बेहाय फरायसा आफाद थानायाव सिगाङाव थिगानोमोन नाथाय मालाबा फरायसा आफादाव थानायनि समावबो थांनायनि उनाव मालाबा गुबुन गुबुन दोलोआव थांनानै गावजों गावनो गोबां माखासे बाथ्रा दाथे बिथाथे जानांगौ जायो। जायनि थाखाय बर' समाजनि गेजेराव गोबां मोनसे बेले बेजे थासारि फैयो आरो बे बेले बेजेनि थाखायनो मा जोंनि बर' समाजनि गेजेराव मोनसे गुलाय गुजाय सोंथिया फैयो आरो ओइ रायजोफ्राबो बिसोरनाव बिनि खोथा खोनासंनानै गामि रायजो जानायावबो गुलाय गुजाय मोनसे परिबेक फैयो। जायनि थाखाय दिनै जोङो गामिफ्राव थाङोब्ला बिनि न'आव हाबलायनो हाया बिनि न'आव थांलाया बेखौ खामानि मावनाय हेफाजाब होलाया हाबा खेराइ बायदिसिना बिदि मोनसे हेफाजाब होलायै परिबेकआ दा फैबाय थादों। दा बेखायनो नैबे दुलाराय बर' फरायसा आफादा जि दानो हानाय बर' सुबुं जथाय आफाद बेखौ जोंनि बारग'नाय माखासे आफादनि दैदेनगिरिफोरखौ जथायैनो ज' मोनसे जायगायाव लानानै जोंनि फरायसा आफादनि सेन्टिमेन्टजों थांनानै जों बे बर' फरायसा काउन्सिल सिङाव माखासे दैदेनगिरिफोरखौ जमा खालामनानै जों बोरै जातिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जों खामानि मावनो हायो बे मोनसे सिन्थाधारा जों बेखौ दानाय जादों। बै ससिय' इक'नमिक बायदिसिना राजखान्थि बिथिंखौ लानानै थोंजोङै बेहाय बर' सुबुं जथाय आफादा राजखान्थिखौ थोंजोङै खामानि लानो नोजोर होनानै खामानि मावगोन बे थाबाय। दाथ' गोबां खामानि मावनो थाबाय दिनै नोंथां सोंनाय बायदिनो दिनै इउबिपिआबो जोनोम बै समावनो आरो बिनि उनाव माबा मोनसे जाहोनाव गावस्रानाय इउबिपिआ जोनोम जाबाय। माखासे दैदेनगिरिनि माखासे बुजाबुजियाव बा माखासे धर्ज गैयिनि थाखाय बेफोरो हयथ' जादों जानांगौ। बेखायनो नैबेबो नोजोर होनांगौ दङ जे साफ्रोम दैदेनगिरिफ्रा नैबेखौ साननांगोन जे फिसा फिसौ बाथ्राखौ लानानै जोङो बाराद्राय गुलाय गुजाय लाबोनो नाङा जों धर्ज हमलायनांगोन आरो दैदेनगिरिनि सायावनो रायजोफ्रा नोजोर होदों आसा खालामदों। दैदेनगिरि गेजेरावनो जुदि गावस्रालायोब्ला बा बुजाबुजि गैयाब्ला बे समाजा हयथ' बिराद गाज्रि मोनसे परिबेक जागोन। आरो जों नुदों थांनाय समफ्रावबो जे गोबां गावनि गाव गेजेराव गाज्रि जानानै बुथारलायनाय नासयलायनाय नाख्रेबलायनाय बे परिबेकआथ' जादों बेथ' गोदान बाथ्रा नङा। दा
दा बैफोरखौ जों मोनसे साननानै जों दिनैनि दिनाव जों मा खालामनांगोन बेनि फिथाइखौ जों नाहरनांगोन दा गोदोनि बिनि थाखायनो बे प्रब्लेम जादों बे प्रब्लेमनि थाखायनो जों दिनै बे बाथ्राखौ नेवसिनानै जों गोदान मोनसे परिबेक लाबोनांगोन बे परिबेकखौ लाबोनानै जों बिनि गेजेरजों खालामनांगोन बेहाय इउबिपिएफ होनना नङा एबिपिअ होनना नङा बा बिपिसिसि होनना नङा जोंनि थांखिया मोनसेयानोथ' जों मानि थाखाय आफाद जादों मानि थाखाय जों जांख्रि खालामदों मानि थाखाय जों आन्दलन खालामदों बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानो थाखाय खालामदों जुदि गेरेमसा माहारि हिसाबै दानो थांनायाव दा बे गेरेमसा माहारि दानानै मन्त्रजों थांनाय दैदेनगिरिफ्रानो सा ससेयाव लामा ससेयाव थांनानै जुदि बेखौनो बावगारोब्ला बेथ' मोजां जानाय नङा दा बेखायनो बर' सुबुं जथाय आफादा बेखौनो मिजिंथिनानै फैदों जे जों इउनिटलि खामानि मावनो हायो नामा दा बे खोथाखौ लानानै फैदों आरो बियो अनलि फर बर' काउन्सिलाव जादों नैबे बर' सुबुं जथाय आफादा